belai hambai जों दिनै TSF टाउन कमिटिनि फारसेनिफ्राय जोंनि डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसनि डाइरेक्टर जों मालना बायदि माफाया जों साइमानो थानाय 2022 हेल्थ एंड फैमिली वेलफेयरनि फारसेनिफ्राय खायसे नार्सिं स्टाफनि जबनि खायसे रिक्रुटमेंट लांमानि 175 पोस्ट आ जागाबो रिलीज खायगा आ जागाबो जों नायखांखाय जों दिनै स्टेटनि ST रिजर्वेशन फलो खायखांखाय जों आरो नगो दिनै ST रिजर्वेशन 31% जोंनो रिना नांमानि आ जागा जों दिनै TSM नलजो फायगा जे 31 31 सीट पर दिनै ST दङ रिटनिखौ जे जागा जों नायखांखाय 54 मान थाय आ जागा जों 31 नुखा गाबोन बगे जों दिनै डाइरेक्टर नेवरो फायो मेबरन मियाफरका डाइरेक्टर नलेज अमरिका डाइरेक्टर जोंनो कगरिका जे बम मेटनो जाजाथिनो सल्व फैनि हामबाय ओ जे एग्जाम नि इंटरव्यू रखे ओरं खानि रं नलेज दं जों साइमानो जे साइमानखा एग्जाम तिनि दे खना चलिनाय हने साइमान ओ जे नार्सिंग स्टाफ नि एग्जाम उंमानि बनि इंटरव्यू रखे बाहाय पादा पाइखा इंटरव्यू के पाया कोने जों खबर मांखा तिनि काहा गलि दङ ते खनाबो इंटरव्यू दङ हने जोंआबो खना एन्सार नि मुंखे मनीष देवबर्मा वाइस प्रेसिडेंट ऑफ TSF टाउन नरक ओ मेमोरेंडम रमानी उलो जदि कुन एक्शन ना जाया हंकांगलाय गवर्नमेंट एबा डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्विसेस नरं कोकना खनाया हंके TSF रक उलनि सालो ताम खायने बा तमा स्टेप ना ने वन सगै दं नाइदि जों TSF रक आजुगै तंगला जों TSF आगिनि सिमिनो दफानबुगै खामखाय दङ दा बुखाय दङ तिनाम खाय थानाय जदि सेथिनियो मेमोरेंडम तिनि जदि बर इम्पोर्टेंट या हंगाय फाइने सालो जों TSF फाइते वान संनाय जों कटर आन्दोलन खायनि थानानि बागै आवन बागै आंखिनि नार्सिं जे रिक्रुटमेंट प्लान खाने जे जोंनि स्टुडेंट नाय दङ आं सानामो दङ जे नरक प्रिपेयार दंदि ते जोंनो लगेरनानि बागै रेडी दं अच्छा नरक औरत डेपुटेशन रो फाइका मेमोरेंडम रो फाइका नरक नि जे ST कैंडिडेट नि बर क्वालिफाइड कजन तंग नरक खबर द मानाबुनि जों जे खबर मामानि मते तो 150 नि एबव दं होने जों खोनाखा आबो से बाङि फान मानते